उदालगुरि जिल्ला सिंनि माजबाद तिनिआलि गोजोनपुरि बाप्टिस्ट चार्चआ थांनाय 2011 मायथाइयाव इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिप फराम दानानै लादोंमोन। बे फरामाव बाप्टिस्ट, केथलिक बायदिखौ लाफानानै गासै मोन 7 डेनोमिनेशनजों दाजानाय जादोंमोन आरो इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिप फरामनि बानजायनायाव बोसोरफ्रोमबो प्रि क्रिसमास फोरबो खुंबोदों। बेबादिनो देग्लायबो माजबाद तिनिआलि गोजोनपुरि बाप्टिस्ट चार्चआव गोबां सुबुङा बाहागो लानायजों गाजा गोमजायै प्रि क्रिसमास फोरबोखौ सानसेनि हाबाफारिजों खुंनाय जालाङो। प्रि क्रिसमास फोरबो खुंनाय बे हाबाफारियाव इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिप फरामनि आफादगिरि आमुस दैमारि, NBCCA बारग' नेहाथारि पुहर दैमारि आरो माजबाद बियाबनि MLA सरन बर' बिथांमोना नुजाथिनानै खौरां बिजोङाव ओरैबायदि फोरमायो। नोंखौ सारजों दिनै नुबाय बे गोजोनपुरि होननाय नैबे जिखिनि माजबादनि सिङाव गोलैयो। नोंथांमोना दिनै बेयाव गोबां लोगो नांनानै डेम'नस्ट्रेसन ज' जानानै प्रि क्रिसमास खुङो। सार मा बुंगोन बेलायाव? खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोननि बे मेडियानि गेजेरजों साफ्रोमबो बे ख्रिस्ट' बिसाखि बा बिनि अनगायैबो गुबुन गुबुन सुबुंफोरखौ जों खुलुमनाय बावहरग्रोदों आरो बेवहाय नोंथांमोना बेबायदि जोंनि गेजेराव फैनानै जोंखौ नायबिजिरफैनायाव जों गोजोननाय मोन्दों। मानो होनब्ला बेवहाय दिनै बियो 14 बोसोर जाबाय माजबाद इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिपनि गेजेरजों प्रि क्रिसमास खुंनाया आरो बे गोजोनपुरियाव देग्लाय बे 14थि खुंनाय जादों आरो बे 14थि खुंनायाव गोबां रोखोमनि मानसिफोरा जोंनो हेफाजाब होदों आरो बिनि गाहाय ओंथियानो जाबाय मा जों मोनफ्रोमबो मिशन डेमिनेशन आरो मा होनना बुंगोन बेखौ धर्म गुस्थि जाति गुस्थि लानानै गथायसे खालामनानै इसोरखौ खुलुमनाय आरो इसोरखौ सिबिनाय आरो बेबायदिनो जोंनि गेजेराव सान्ति सम्प्रिति बेबायदिनो जौगालांनायखौ जों नाजानानै बे इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिपनि गेजेरजों प्रि क्रिसमासखौ खुंनाय जायो। जों गेजेर गेजेर बेबायदि मा होनना बुंगोन बेखौ खैदां खैफोद समाजनि गेजेराव बा मा होनना बुंगोन बेखौ बे समाजनि गेजेराव जाथिनि गेजेराव बेबायदि दाङाबाजि जालायनायनिफ्राय जों जेन रैखाथि मोननो हायो नै बिनि थाखायनो गुबै थांखि आरो बिथांखिया बे इउनाइटेड ख्रिस्टियान फेल'शिप माजबादनि गेजेरजों बेखौनो माने मिजिंथिनाय जादों। फैबाय थानाय समफोरावबो जों बे थांखि बिथांखि लानानैनो बे प्रि क्रिसमास एबा जों सरासनस्रायै हुबानि हबा होनना बुङो बिनि गेजेरजों आसलते जों गथायसे जानानै गावखौनो एकत्रित खालामनानै जौगालांनायाव आरो इसोरनि मुङाव खौसेथियै जौगालांनायाव जों हास्थायो आरो जोंनि गेजेराव बेबायदि इनाय अनागारिया जेन दाजाथों बेखौ लानानैनो गुबै थांखि आरो बेयाव दिनै गोबां रोखोमनि मानसिफोर फैदों आरो नोंथांमोनाबो फैदों। नोंथांमोनखौबो जों साबायखर होदों, वेलकाम होदों आरो बेबायदि जोंनि गेजेराव नायबिजिर फैनायखाय हेफाजाब होफैनायखाय। जों मिथिनो लुबैदों सार नोंथांमोना दिनै ओरैनो सार नोंथांमोना खैथा गामि बा खैथा डेनोमिनेशनखौ लानानै बेयाव बेबायदि खुंनाय जायो बोसोरकिया? बेवहाय मण्डलि हिसाबै 75टा मण्डलि दङ। बेयाव बाप्टिस्ट, केथलिक, CNI आरो SDA आरो बेबायदिनो गुबुन गुबुन 7टा डेमिनेशन बे 7टा डेमिनेशना एकत्रित जानानै बेखौ खुंनाय जादों आरो बेयावहाय मोनफ्रोमबो डेमिनेशना माने बेबायदि हेफाजाब होलायदों, राङारि हेफाजाब आरो बिनिफ्राय मा होनना बुङो बेखौ आध्यात्मिक हेफाजाब गासैयावबो हेफाजाब होदों। बेवहाय मण्डलि हिसाबै 75टा मण्डलिसो बर्तमान जाना दोङो। गाबोन सबनिहा बारायनो हागौ आरो बेयाव मण्डलि हिसाबै 75 मण्डलि केथलिक इत्यादिखौ लानानै बेनिफ्राय डेमिनेशन हिसाबै 7टा बेबायदि दङ आरो बे गेजेरजों जों बोसोरै खुंबोबाय थादों। बेनि गेजेरजों जों इसोरखौ आर्शिबाद मोननाय बायदि जों मोन्दों। मानो होनबा जोंनि गेजेराव खौसेथि अनागारि नैबेफोर सोमजिनायफोरा गैया आरो। लास्ट सोंथि खालामो सार नावहायो नंगौ गोबां दिनै नोंथांमोना मोजां मोनसे एग्जाम्पल होनो हादों जोंनि एन्टायार बिटिआरआव थानाय लाइमोन बा गासैबो जोंनि फोथायारिफोरखौ। बाट जों नुनो मोनो गामियारिफ्राव गोबाङानो माने डेनोमिनेशनखौ लानानै बेबायदि खौसेथियाव फैनो थाखाय सासे जिसुखौनो निन्दा खालामनायखौ जों नुनो मोनो। बेनि बेलायाव सारा मा एडभाइस होनो सानो? दा आसलते गुबैयै जों बेखौनो नाजादों जों गाव गावनि बैहिस्थ' बाप्टिस्ट बैहिस्थ'खौ लानानै एसे गुबुन बुंनो हास्थायो आरो केथलिकआ केथलिक डेमिनेशनखौ लानानै एसे गुबुन बुंनो हास्थायो। गाव गावनि डेमिनेशनखौ लानानै साफ्रोमबो माने गाव गावनियासो थिग बायदि बेखौ बुंनो हास्थायो। दा बेफोरखौ जों गोजान खालामनो एकत्रित जे सासे जिसु सासे इसोर बेखौनो जे जों खुलुमो मोनसे बाइबेलनि गेजेरजों बे जिसुखौनो खुलुमो। नै बेबायदि गुबुन गुबुन डेमिनेशनफ्रा गुबुन गुबुन साननायफोरखौ गोजान खालामनो थाखायनो बे एकत्रित
ख्रिस्ट' हनमिलनखौ सोरजिनाय जादों आरो दायो जोंनि बे माजबाद ओनसोलाव बेबायदि एसे साननाया एसे सोलायनाय जाबाय जों नुनो मोनदों। According to me, this is the best occasion for showing our mutual love and the possibility of being united. There are so many reasons for the people to be separated. People fight for small things. But when we are before the nativity of Jesus, the birth of Jesus, we forget all the small differences and we come together. Here we realize that we are brothers always, as we are the children of God and we share the joy of Jesus' birth. And here what we find, usually people are searching for God. In Christmas, God is searching for us and coming to us. That is we call Emmanuel. God living with us. When God is living with us, we forget all our differences, all our vengeance, all our selfishness. And we learn from the sacrifice of Jesus, the self-emptying. God left his what we call the equality with God and left all his glory and came down to the earth receiving the body of the people. And the human body is supposed to be the house of all evils and sin. But Jesus has sanctified this body by taking our body. So that is actually the word become flesh. So in this way we become one in one body and we become one heart and one love. And all the celebrations are very, very Christian, and not only it is for Christian, it is a sociable occasion for everybody can forget oneself and go to the other. So we are sharing the incarnation means we are sharing the life of others and we are assuming the nature and the culture and all the differences of others with respect and love. So in this way, I find it is a very great occasion. Yes, being a Paris Press further, I would like to ask you one question. Yeah. Because we can see enter the BTR that there are lots of denominations like Catholic, Lutheran, NLC, Yeah. but we can't find like such a peaceful love, Yeah. right? Combining each other and Yeah. celebrating the pre-Christmas. Yeah. Being a Paris Press, what would you like to recommend for all these papers? My occasion is always to the people that we have to love one another as Jesus was loved. And we need to not follow anything of the other teaching except that is gospel. Jesus tells we love your brother as yourself and even enemies we have to love. See, it happened to be we are in different denomination, but it need not be continuing by ourselves in enmity and bitterness, much more. With the limited occasion, we have to cooperate, collaborate and love, though we remain in our own faith. Anyway, then baptismal dilia, then गोबां denomination Baptist, Lutheran, Catholic ज' लोगो नांनानै बेयाव मोनसे pre-Christmas खुंदों। नोंथाङाबो दिनै गिबि खेब आलासि नोंथाङा बे नोंथांनि लाइसआव फैदों। मा बुंनो सानगोन बेलायाव? आं बिराद गोजोननाय मोनदों। फार्स्ट टाइम आङो बे हाबाफारियाव बाहागो लादों। ओरैनो बियो 14थि प्राय 14 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेबायदि हाबाफारिखौ बिथांमोना लाबाय थादों। मिथिनो मोननाय मथेब्ला प्राय 72 गिर्जाफोर दं बेवहाय। बिथांमोना मोनसे संगठन दादों, बे जाबाय इउनाइटेड ख्रिस्टियान फराम माजबाद। बेनि गेजेरजों बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंबाय थादों। आं दिनै बेवहाय फार्स्ट टाइम फैदों, जथेस्थ' गोजोनदों। आरो दिनै बेवहाय जाय माने प्रभु जिसुखौ फोथायग्रा बयबो फैदों आरो बेवहाय खुनु माने जाथिनि फाराग लाखियाखै, भाषानि फाराग लाखियाखै, जेबो लाखियाजासे बयबो जयै दिनै बेवहाय जे जिहेतु जोंनि बरदिन फैगासिनो दङ, बरदिननि जि मोनसे मा होनगोन बेखौ प्राग बरदिन माने आगु बरदिन जि फाथिदों, खोब मोजां। आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलनि जेसेबां ख्रिस्ट' सिबियारि लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरखौबो आंनिफ्राय आङो बर'दिन बा ख्रिस्टमासनि आङो गाहाम अनसायनायखौ जासिहरदों। बयनोबो आं मेरि ख्रिस्टमास जासिहरदों आरो प्रभु जिसुनाव आङो आर'ज गाबदों जाहाथे प्रभु जिसुआ जों बयखौबो आशीर्बाद होयो। सारा दिनै नोंथांनि एलएसियावहाय दिनै बेबायदि गोबां माने नोंथांखौ बरायबाय। दिनै नोंथाङा जानो हागौ सार दिनै एमएलए, बाट गासैयावबो माने नोंथाङा बाहागो लायो, सम होयो सार। बिदिब्ला मा बुङो? आंनि माबायाथ' बेनो जे जोंनि गेजेराव धोरोमाव फारागथि थानो हागौ, हारियाव फारागथि थानो हागौ, जोंनि रायलायनायाव फारागथि थानो हागौ, जोंनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायाव फारागथि थानो हागौ, खिन्थु जोङो माजबाद समस्ति हिसाबै जों दावखोलांनांगौब्ला जोंनि गेजेराव माने मा होनगोन बेखौ गोरोबलायनाय,
जोंनि गेजेराव सासेया सासेखौ सनमान होनाय बे थालायनांगोन अब्लासो जोंनि गेजेराव इउनिटि फैगोन आरो इउनिटि फैब्लासो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्टआ फैगोन ओंखायनो बे नितिखौनो लानानै आंबो सानफ्रोमबो खामानि मावनायाव आं मालाबाबो बेबायदि फारागथिखौ लाखिया बयखौबो जौगाहोनांगौ बयनिबो फोथायनाय बयनिबो माने मा होनगोन बेखौ जेखौ माने परम्परा जायफ्रा जाजानो लुगैयो बेफोरखौ आङो प्रायरिटि होनानै खामानि मावलांनो थाखाय आङो सेस्था खालामबाय थायो जाहाथे रावबो गोसोजों दुखु मोना आरो बेबायदि खालामो दहायसो बावैसो पार्टनारशिप आंनि EM सेमसुना बुंलांबाय जोङो जानो हागौ मोनसे धोरोम बा बेलेग धोरोम बाट मालाबाबो प्रटिंगेलजों गावबागाव एनायनो नायनो बालायनायखौ दा खालामनो होनना बुंदों बयहाबो मोनसे राइट्स थायो आरो जों अनलायनायजों थानांगौ होनना बुङो बेनि बाथ्रा मा फोरमायनो सानो बिथाङा मोजां खोथा बुंदों जेखुनु जाया जोंनि गेजेराव बुजा बुजि बा खौसे नांगौब्ला सासेया सासेखौ सनमान होनांगोन सासेया सासेखौ जेब्ला सनमान होलायनो रोंगोन ना अब्ला जोंनि गेजेराव मालाबाबो एना एनि फैया जोङो जोंनि गेजेराव अब्ला जों खौसेथि फैनो हागोन आरो खौसेथि फैनो हाबानो जोंनि गेजेराव पिसआ फैगोन आरो पिसआ फैबानो जोंनि गेजेराव डेभेलपमेन्टआ फैगोन आरो ओंखायनो जोङो बे नितिजों जों सानफ्रामबो सोलिबाय थानो थाखाय जों नाजालायनांगोन